सेसापानि गोजौ फरायसालिनि बर' बाजार गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों बर' सावथुन दिन्थिफुंनाय जागोन होनना मिथिहोयो। बर'नि जारिमिनारि सावथुन जांख्रिथायनि थैसाम आरो दाउखा बिदै मुंनि गांनै बर' सावथुनखौ फारियै 15 अक्ट'बर रबिबार आरो 16 अक्ट'बर समबारखालि दिन्थिफुंनाय जागोन होनना फोरमायनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय सावथुन दिन्थिफुं आफादा खावलायहरदों। जोङो नैबे फैबाय थानाय लोखि फुजाखौ लोब्बा लाखिनानै जोङो माने सिनेमा श' दिन्थिफुंनाय साननैनि थाखाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जोङो माने साननैयाव मोननै फिल्म देखायनो सानदों। फार्स्टआव जों लादों मा गिबियावनो फिल्मा जांख्रिथायनि थैसाम आरो नेक्स्ट दिनखालि जोङो लादों दाउखा बिदै। बे मोननै फिल्मखौ जोंनि सेसापानि ओनसोलनि रायजो राजाफोरा माने नायनो गोबां हांखुर जानानै दङ। बेनिखायनो जोङो माने रायजो राजाफोरनो दिन्थिफुंनो थाखाय माने जोङो टिकेटनि बेसेन लानानै माने जों दिन्थिफुंनो हाबाफारि लादों। जाहाथे जोंनि ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरा माने हारिमुवारि अनफावरि हिसाबै बा हारिमुवारि सिबिथाय बा सिबिनाय बा सिबिनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा जोंनि फिल्मखौ नायफैगोन होननानै आं लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां नोंनि खर'आ बे गोदोनायाव माबोरै थाखो? आंनि खर'आ आंनि गोदोनायाव थायाबा नोंनि खिबुआव थानांगौ नामा? ओइ बुबा ओइ इंगिला सोलायना हो। This is मा जारें नुजोबखो फंबाय? दाख्लि माथो बिदि नङामोन। This is I am in Mister. नोंनाव बेयाव मेलेम दं ना गैया मेलेम? आया बिबार बारिनि गेवलां बिबारनो आंनि गोरबोनि आमाय थखलनो। नों लेखा फरायनायथ'? फरायनाय आफा। लेखा गोरों। फिसाफोर बा जों बिमा बिफानो नोंसोरबायदि फिसाखौनो नांगौ। मा एसे थगायसुला मुगैथाव न'खर बेलाय? गोरोन्थि आंहा जामारबायब्ला निमाहा होदो ना गावनि होननानै। दिनैबो दाबो नेनानै दङ नोंखौ मोनफिनगोननि मिजिं लानानै। मा बे फिसालाव लेखा गोरों हिनजाव मोनबोजोबखो? सासेया लाबोबाय आरो सासेयाबो लेखा गोरों लाबोबावबाय। चाइना ह आमेरिका फ। Sir. हौवाया न'आव फैयोब्ला सिरि सिरि खौरां हर। थाना सोनाबनिफ्राय ओंखारथों, दाउब'आ सोमलांथों, नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा। जै बर' हारिनि! नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफ्रा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों। आलादा रायजोनि सिमांखौ मोगथाव जाफुंनांगौबा जों बयबो गिनाय, मेंग्लिनाय, बानाय बेफोरबादि गाज्रि आखुनिफ्राय गोजान जानांगोन। मा खन्था रायलायबाय थादों बेहाय?
असे साहब बे लामायाव आगान होबाय जेब्ला सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं मालाबा मालाबा सैथोखौ दोनखुमानो थाखाय गोबां नंखाय बाथ्रा बुंनांगौ जायो नाथाय जेसेबांखि नंखाय बाथ्रा बुङा मानो जों मालाबाबो सैथोखौ दोनखुमानो हाया सानसेब्लाबो सैथोआ सैथोनि नुजाफिनो बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां नोंनि खर'आ बे गोदोनायाव माबोरै थाखो आंनि खर'आ आंनि गोदोनायाव थायाबा नोंनि खिबुआव थानांगौ नामा ओइ बुबा ओइ इंगिला सोलायना हो This is मा जारें नुजोबखो फंबाय दाख्लि माथो बिदि नङामोन This is I am in mister नोंनाव बेयाव मेलेम दं ना गैया मेलेम आया जय मालिका बिबार बारिनि गेवलां बिबार नों आंनि गोरबोनि आमाय थखल नों लेखा फरायनायथ' फरायनाया फा लेखा गोरों फिसाफोर बा जों बिमा बिफानो नोंसोरबायदि फिसाखौनो नांगौ मा एसे थगायसुला मुगैथाव न'खर बेलाय गोरोन्थि आंहा जामारबायब्ला निमाहा होदो ना गावनि होननानै दिनैबो दाबो नेनानै दङ नोंखौ